खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गवायाव जानाय नेशनेल किक बक्सिं चेम्पियनशिपआव सनानि मेडेल देरहासारनो हानानै न'फारसे फैबाय थानाय समाव हरखाबै मिथिस्लाबै बेराम जानानै रुंसारि जानाय दानसोरां नार्जारिनि नखराव बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा 1 लाख रांनि चेक दैथायहरदों। बे रांखौ प्रमद बर' बिथाङा गरेश्वर बियाबनि एमसिएलए पबित्र कुमार बर' बिथांनि आखायाव दैथायहरदों आरो पबित्र कुमार बर' बिथाङा हादरारि गेलेगिरि दानसोरां नार्जारिनि बिफा राजेन नार्जारिनि आखायाव बे रांखौ गथायनानै होदों। रुंसारि दानसोरां नार्जारि बिथाङा गरेश्वर बियाबनि सिङाव थानाय बालाबारि गामिनि थागिबिमोन। बिथांनि नखरनो 1 लाख रां अनसुंथाइ होनानै एमसिएलए पबित्र कुमार बर' बिथाङा बुंथिदों दि रुंसारि जानाय समाव प्रमद बर'आ खोथा होनाय बायदियैनो CEM स्पेशल फान्डनिफ्राय 1 लाख रांनि चेकखौ दैथायहरदों। मख'नो गोनांदि बेनि सिगांबो चिफ मिनिस्टार्स रिलिफ फान्डनिफ्राय डक्टर हेमन्त बिश्व शर्माया मन्त्रि उरखाव ब्रह्म बिथांनि आखायाव 1 लाख रांनि चेक दैथायहरदोंमोन आरो उरखाव ब्रह्म बिथाङा रुंसारि दानसोरां नार्जारिनि नखराव बे 1 लाख रांनि चेकखौ गथायफैदोंमोन। 26 जानुवारि रिपाब्लिक डे एबा सुबुंखान्थि सान गेजेराव माखासे सानल' दंसै नाथाय बे खेबाव सुबुंखान्थि सानखौ 23 जानुवारिनिफ्रायनो फालिनो थांखि लादों। 23 जानुवारि नेताजी सुभाष चन्द्र बसनि जोनोम सानखौ फालिफानो थाखायनो मिरु सोरखारा सुबुंखान्थि सानखौ 23 जानुवारिनिफ्रायनो फालिनो थिरांथा लादों। जारिमिनारि आरो हारिमुनि माखासे आयदाखौ फालिनो थाखाय प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनि जि थांखि बेनि सायाव बिथा खालामनानैनो 23 जानुवारिनिफ्रायनो सुबुंखान्थि सानखौ फालिनो थिरांथा लादों। 23 जानुवारि नेताजी सुभाष चन्द्र बसनि जोनोम सानखौ फालिनो थाखाय सुबुंखान्थि सानखौ 23 जानुवारिनिफ्रायनो फालिनो थाखाय मिरु सोरखारा जि थांखि लादों बेखौ नेताजी सुभाष चन्द्र बसनि नखरनि चन्द्र कुमार बस बिथाङा बरायदों। लोगोसे प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनिसिम गांसे लाइजाम दैथायहरदों। लाइजामनि गेजेरजों बिथाङा बुंथिदों दि नेताजी सुभाष चन्द्र बसनि जोनोम सान फालिनो थाखाय सुबुंखान्थि सानखौ 23 जानुवारिनिफ्राय फालिनायनिख्रुइ गोनांसिन नेताजी सुभाष चन्द्र बसनि सानथौखौ फालिनाय। बिथाङा जेब्लाबो धोरोम बासियालासे गासै भारतारिखौ खौसे खालामदोंमोन आरो भारतारि महरै ज' थानायानो बिथांनि सानथौमोन। लोगोसे लाइजामनि गेजेरजों बिथाङा प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिखौ खावलायहरबावदों दि जोंनि गेजेराव हारि आरो धोरोमनि गेजेराव फारागथि खालामनायनि राजखान्थिखौ एंगारनो नांगोन नङाब्ला भारतआ गावस्राबावगोन। भारतारिफोरनि गेजेराव हारि आरो धोरोमनि फारागथि खालामनायखौ एंगारोब्लानो नेताजी सुभाष चन्द्र बसखौ मान होनाय जागोन होननानै लाइजामाव लिरहरो बिथाङा। बिटिआर गोरोबथानि उनाव म्यानमाराव थाबोनाय NLFBनि बि अनसायलां एबा एलसन बसुमतारी बिथांखौ लाबोफिननो हाबाय। NLFBनि गाहाय एमबाथा बिथांनि दैदेननायाव देरहासार इस्लारि बिथाङा एलसन बसुमतारी बिथांखौ म्यानमार हादरनिफ्राय लाबोफिनबाय। बिथाङा चिरां जिल्ला रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय खुंग्रिंनि थागिबिमोन आरो बिथांखौ दा NLFBनि केम्पआव दोननाय जादों। एलसन बसुमतारी बिथांखौ बिटिआरआव लाबोफिननो हानायनि खौरांखौ NLFBनि दैदेनगिरि बिक्रम इस्लारि बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिदों। बिक्रम इस्लारिया फोरमायथिदों दि एलसन बसुमतारी बिथांखौ न'सिम लाबोफिननो थाखाय एमबाथा बिथांनि दैदेननायाव बियार फेरेंगा सावरायग्रा आरो बिदायमोनजों गोबां खेब सावरायलायनाय जादोंमोन नाथाय बिथांमोननिफ्राय मदद मोननो हायाखैमोन। एलसन बसुमतारी बिथांनि बिमा बिफायाबो फिसाज्लाखौ न'सिम लाबोफिननो थाखाय बिआर फेरेंगा बिथांमोननिसिम गोबां खेब खावलायदोंमोन। बिसायख'थिनि सिगां बिथाङाबो एलसन बसुमतारीखौ लाबोफिननो थाखाय रादाय होदोंमोन नाथाय बिसायख'थियाव देरहाखांनायनि उनाव बिथाङा बे खामानिखौ मावाखै। उल्था फारसे एलसन बसुमतारीया NLFBनि केम्पनिफ्राय खारदोंमोन, जुलि जाबाय, 3 फिसा दङ आरो ड्राग्स फाग्ला होननानै बांसावदोंमोन होननानै फोरमायथियो बिथाङा। नाथाय बेफोर गासैबो नंखाय होननानैबो फोरमायथिबावो बिक्रम इस्लारि बिथाङा। एलसन बसुमतारीखौ न' फारसे लाबोफिननाया गुबैयै NLFBनि माखासे दैदेनगिरिफोरनि बिबानमोन जायनाखि फेरेंगा बिथाङा NLFBनि गाहाय नेहाथारिमोन आरो एलसन बसुमतारी बिथाङाबो बिथांमोनजोंनो केम्पआव ज' थानानै जाहोनाय लोंहोनायनि खामानिखौ मावदोंमोन। जोबथायावबो मदद बिनो थाखाय देरहासार इस्लारिया बियार फेरेंगा बिथांनिसिम थांदोंमोन नाथाय मदद मोननो हायाखै। उनाव नागाफोरजों सावरायनानै नागाफोरा भारत म्यानमार सिमासिम एलसन बसुमतारीखौ लाबोदोंमोन। बेनि उनाव एमबाथा बिथांनि दैदेननायावनो देरहासार इस्लारि बिथाङा भारत म्यानमार सिमानिफ्राय एलसन बसुमतारीखौ लाबोदों आरो बिथांखौ दा NLFBनि केम्पआव दोनफैदों होननानै फोरमायथिदों।
बेनि अनगायैबो NLFB आरो सोरखारनि गेजेराव सावरायलायनाया मोजाङैनो जागासिनो दङ नाथाय NLFBनि हेंथा बुंनाय खोनानो मोन्दों होननानै फोरमायथियो आरो NLFB आरो सोरखारनि गेजेराव सावरायलायनायखौ हेंथा दाहोथों होननानैबो बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथियो। बेनि अनगायैबो मोनसे अडिअ रेकर्डिं खोनानो मोन्दों होननानै फोरमायथियो जेराव NLFBफोरखौ ना गोरान बायदि फोरानगोन जेबो जानाय लोंनाय होआ होननानै सावरायनाय दं जाय बिथांमोनहा बुंदों बिथांमोनखौबो मिथिगौ नाथाय बेबायदि जुजिनानै जेबो मुलाम्फा गैया NLFBफोरा आफादखौ माबोरै दैदेनलांनांगौ बेनि थांखि दंखायो होननानै फोरमायथिबावो बिथां बिक्रम इस्लारिया। क'क्राझार जिल्लायाव गोख्रोंनिफ्राय गोख्रों जाबोनो हमदों BJP दोलोआ बिसायख'थि खाथियाव जेबो गैयाब्लाबो 2025 मायथाइयाव जानो गोनां BTC बिसायख'थिखौ नोजोर होनानैनो BJP दोलोआ दानिफ्रायनो साखाफारा जानायखौ नुनो मोन्दों। क'क्राझार जिल्लायाव BJPनि MCLA राजीब कुमार ब्रह्म बिथांखौ मोजां मोननानै थाद'नाय गैयालासे BJP दोलोआव गोबां सुबुंफोरा हाबफैदों। साननैसो सिगांबो 200 सुबुंफोरा MCLA राजीब कुमार ब्रह्मखौ मोजां मोननानै BJP दोलोआव हाबफैदोंमोन। फिन मैया मागो दमासिनि सानावबो क'क्राझार जिल्लानि बनरगाव मण्डल BJPनि बेन्दोङाव थानाय क'क्राझार सोहोरनि साखाथियाव थानाय सान्तिपुर वार्ड नं 1 आरो वार्ड नं 2 ओनसोलनिफ्राय 250 सुबुंफोरा BJP दोलोआव हाबफैदों। बिथां राजीब कुमार ब्रह्मआ फोरमायथिदों दि 2025 मायथाइनि बिसायख'थिखौ नोजोर होनानै BPFनि 3-4 दैदेनगिरिफोर जायफोर बिथांमोनहा टिकेट मोनजानो लुबैयो बिथांमोनहा सिं खामानि मावनानै थाग थियारि जागासिनो दङ। बेनिखायनो BJPनिफ्रायबो थाग थियारि जादों आरो BJPआव जयनिं जाहोनाय हाबाफारिखौ खुंनाय जादों होननानै फोरमायथियो। दिनैबो गार्जेन मिनिस्टार फैनानै पर्बतजरा मण्डल आरो गुमा मण्डलाव 1000 आदिबासिफोरखौ BJPआव सोनायनि खोथा दंमोन नाथाय COVID-19नि थाखाय बे गेदेर जयनिं हाबाफारिखौ दोनथ'नाय जाबाय। दा फिसा जयनिं हाबाफारिफोरखौल' खुंनाय जागोन होननानैबो फोरमायथिबावो। लोगोसे बुंथिबावोदि गुमा मण्डल आरो बनरगाव मण्डलजों लोगोसे माखासे ओनसोलफोराव दासिम 25,000खौ BJP दोलोआव सोनाय जाबाय आरो थांनाय उफ्रा बिधानसभा बिसायख'थियाव श्रीरामपुर आरो जमदुवार मण्डलाव 10निफ्राय 12,000 सुबुंफोरखौ BJP दोलोआव सोनाय जादोंमोन। YouTube जायनि गेजेरजों आं दा खौरां फोसावगासिनो दङ आरो आंनि अनगायैबो गोबां बर'फोरानो YouTubeआव खामानि मावगासिनो दङ। सिगांनि समाव YouTubeआव जोंनि बर'फोरखौ नुबांनाय जायामोन नाथाय दा जोंनि बर'फोरखौबो YouTubeआव गोबां नुनो मोननाय जासै। गोबाङानो सानो YouTubeआव रां आरजिनाया जोबोद गोब्राब आरो गोबाङानो सानो YouTubeआव रां आरजिनाया जोबोद गोरलै नाथाय बेफोर गासैबो नायगिरिफोरनि सायावसो सोनारो। नोंथाङा जुदि सुबुंफोरनिफ्राय मदद मोनदोंब्ला एबा सुबुंफोरजों नोंथांनि भिडिअ'आ अनसायजादोंब्ला नोंथाङा YouTubeनिफ्राय रां आरजिनो गोरलै मोनगोन नाथाय अनसायजायाखैब्ला जोबोद गोब्राब मोनगोन। 2021 मायथाइयाव YouTubeनि गेजेरजों बुहुमनि मादाव सोर बांसिन रां आरजिनो हादों बेनि टप 10 लिस्टनि रिपर्टखौनो आं नोंथांमोननिसिम लानानै फैदों। रिपर्टनि बायदिब्ला मिस्टार बिस्टआ 2021 मायथाइयाव बयनिख्रुइबो बांसिन YouTubeनिफ्राय रां आरजिनो हाग्रा जानो हादों। बिथांनि गुबै मुङा जिमी डनाल्डसन 23 बोसोर बैसोनि। बिथांनि 2021 मायथाइनि YouTubeनिफ्राय रां आरजिनाया जाहैबाय $54 मिलियन अदेबानि भारतनि राङाव 400 कौटि रांनि बांसिन। बिथांनि रां आरजिनाया दानसेयाव 33 कौटिनि गोबां जायो। बिथांनि चेनेलाव बे समाव 88.1 मिलियन साबस्क्राइबार दङ। मिस्टार बिस्टआ गावनि YouTube चेनेलाव गोबां रांनि गिभअवेज स्टान्ट बेफोरनि भिडिअ बानायनानै आपल'ड होयो। मिस्टार बिस्टनि सिगां सासे 10 बोसोर बैसोनि हौवासा गथ'सा रियान काजी बिथाङा खेबनैयै बांसिनै रां आरजिग्रा इउटुबार जानो हादोंमोन। बिथाङा दा 7थि फारियाव फैबाय। फर्ब्सआ रिपर्ट दिहुननाय बायदिब्ला 2021 मायथाइनि बयनिख्रुइबो बांसिन इउटुबनिफ्राय रां आरजिग्राफोरनि फारियाव दङ। सेथियाव दङ मिस्टार बिस्ट $54 मिलियन, नैथियाव दङ जेक पल $45 मिलियन, थामथियाव दङ मार्किप्लायार $38 मिलियन, ब्रैथियाव दङ रिड एन्ड लिंक $30 मिलियन आरो बेबायदिनो माखासे। अलिम्पिकआव सिलभार मेडेल देरहासारनो हानाय मीराबाई चानु बिथांनो एडिशनेल एसपीनि थिसनलाइखौ होबाय। मणिपुरनि मीराबाई चानु बिथाङा थांनाय 2020 मायथाइयाव जानाय टकिअ अलिम्पिक्सआव भारतनि थाखाय सिलभार मेडेल देरहासारनो हानानै गासै भारतनि थाखायनो गोग्गानायखौ लाबोनो हादोंमोन। आइजोफोरनि 49 केजि खथायाव लिरथाय दैखांनानैनो मीराबाई चानु बिथाङा सिलभार मेडेल देरहासारनो हादोंमोन।
मणिपुरनि गिबि मन्त्रि एन बिरेन सिंह बिथाङा मीराबाई चानुखौ लेंहरनानै मणिपुरनि एडिशनेल एसपिनि थिसनलाइखौ मैया गथायनानै होदों। एडिशनेल एसपिनि थिसनलाइ गथायनानै मान बावनायखौ गोजोननाय फोरमायथिदों बिथां मीराबाई चानुआबो। मख'नो गोनांदि 2020 मायथाइनि टकिअ अलिम्पिकआव ब्रन्ज मेडेल देरहासारनो हानाय आसामनि बक्सार लाभलिना बरग'हाइ बिथांनोबो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बावैसो सिगां DSPनि थिसनलाइखौ गथायदोंमोन। मागो दमासिनि सानावनो रायजोआव फिन एनकाउन्टार। बे खेबाव ATM सिखावनि सायाव एनकाउन्टार खालामदों। जाथाया गवालपारानि नयापारायाव जादों। गवालपारानि कृष्णाइनि मुसादिक हुसेना ATMनिफ्राय रां खावनायाव आखाइ दंमोन। खावनाय जाथाया CCTV फुटेजाव सेबखांजादोंमोन। CCTVआव सेबखांजानाय भिडिअखौ नायनानैनो सिनायनानै मुसादिक हुसेनखौ भारा थानाय न'आव हमनो थाखाय गवालपारा पुलिसा थांदोंमोन। बेयाव मुसादिक हुसेना पुलिसफोरखौ नुनानै खारनो नागिरदोंमोन। बेयावनो पुलिसा मुसादिक हुसेनखौ खारनायनिफ्राय होबथानो थाखाय एनकाउन्टार खालामनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। मैया 15 जानुवारि 73थि आर्मि सानखौ राजस्थाननि जैसालमारनि भारत पाकिस्तान सीमायाव बुहुमनि बयनिख्रुइबो देरसिन खादि सिजों बानायनाय 1400 केजिनि गोसोखांथि माहारियारि फिरफिलाखौ दोनदों एबा डिसप्ले खालामदों। बे माहारियारि फिरफिलानि गोलावा 225 फुट, गुवारा 150 फुट, एरियाया 33,750 स्कुवेर फिट, लेरथाया 1400 केजि आरो फिरफिलानि गेजेराव थानाय अशोक चक्रनि डायमिटारा 30 फुट। मख'नो गोनांदि राजस्थाननि जैसालमार जिल्लानि लुंगिवालायाव थांनाय 1971 मायथाइयाव भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव दावहा जादोंमोन। बेनिखायनो भारत पाकिस्तान सीमा लुंगिवालायाव गोसोखांथि माहारियारि फिरफिलाखौ दोननाय जादों। जैसालमार जिल्लानि लुंगिवालायावनो बे माहारियारि फिरफिलाखौ दोननाय जादों, जाय बुहुमनि मादाव बयनिख्रुइबो देरसिन फिरफिलानि मुंखौ लाखिनो हादों। 1400 केजिनि बे माहारियारि फिरफिलाखौ खादि सिजों आखाइजोंनो बानायनाय जादों। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।